फिसाफ्रा सफैबायबोहाय मा बेदर मोनजाखो आलासि जाहैनो आलाय बिगुमै गोदानाव ओमफ्राय नोंबो मोनबारिया मारैथो दं बिजामादैनाव थांनायखाय थांस्लाबनानै फैनो हाला मा सोंखायो मोनथाम मोनब्रै सोंबाय आंबा बबे मोनसेखौ एन्सार होथ्र'नांगौ जाखो दङ आयं आब' मोनबारिया मोजाङैनो सिन्था लानाय नुवाखै आं जाम्बिलाय बिगुमै गोदानाव खथ' गोथाव ओंख्रि मोनजाबोदों जों सबायजों दाउजों नाजों मैथाजों दंबावोसो अमा एवनाय होमबालाय गासिबो मोजाङैनो दंमारखायोना सिखिरि जोंहा बेखौनो जा खेंसो मोनबाय थाथारदोंमोनहाय फिसा मोनबारिया दुखु जाबाय थाखो ना माखो साननानै खेंनो थानो सुखुखाथाराखै आङो मालाय आब' मोनबारिखौ गुमैयानोबा बिराद अनखायो नोंहा फिसाजोखौ थैनाय थांनाय बायदि गोसोखांबाय थायो दा आंखौबा दा बायदियाव बेबायदि गोसोखाङाथाय आब'मोनखौ गोसोखांनाय बायदि आयौ सिखिरिया गावखौ अना सानथारबाय नामा जाम्बि नोंहा बयनिख्रुइबो उन्दैसिन आयंआ नोंखौसो बांसिन गोसोखांगोनथ' एबाराव नायर' नों बेनाबाथाय बिदिनो आयं दुथुमाय मा होनबावनोसै आं बिनि खोथाफोरखौलाय दे होमबा सिखिरि आयं नोंसोर थाथ'दो दे आंहाबो दा आब'आ बाबाया थाब थाङाबा रायगोन दे थांदो दे आयं मालाबा लेंहरबाल' बेफोरबायदिनो थांफाबाय थादे जोंहाबो सासे न' नेनांगौनि थाखायनो सानै थांनो सोलाबा दे आयं थादो दे होमबा आं थांथ'नोसै दे आयं दे मोजां थांदो सिखिरि हनै ससे दोनलांदो औ थौ ससे दोनथ'लांसां ओंख्रिखौबो लायनो थिनहरदों फैसाखौबो 100 थाखाल' हरदों आंबा बे फैसाजों मा मोनबोनांगौ जाखोसै जारला मोनथारबायलां बे बिदा सासेखौबो जेबो बुजिया गावनिखौलाय जेब्लाबो हरबाय नालाय एसे नायनानैथ' हरब्रा दाथ' आं साहा कापसो मोनलोंलांगौनायसो नंला गय खान्दिसो मोनजालांनाय नङा जारलासोलै बांद्रायबा बेजोंनो मेथाइखौनो जाग्लुंला लांगारगोनसोलां जेबो मैगंखौ लागालासेनो आं दा बेखौ मेथाइ जानानै थांबाबो दानो रसा नांगोन बे साला जायखिया अमा बेदर फवासे आलु 200 ग्राम बायना लांसां बेजोंनो मोनथियालां हनै फाग्लि मानैया लोगो मोनलायबायसो बिसोरखौसो जेरावबो सानैजोंल' खि एरख'लायनाय आंहा दुथुनायखौसो बिदानो रायलायना होनो सानदोंमोन आयौ एन्जरखौसो लोगो मोनगारलायबायहाय जोङो हा बहाबा आलासि जानोसो ओंखारबोलायबाय नामा औ नंखाथारगौ बे अफायबा आलासि जानोसो ओंखारबोखाथारलायबाय बे नोंखौबाथाय बारा बिसास मोनखायाहां आलासि जाहैब्रबलाबायग्राखाय होद फाग्लिफोर आलासिया जाबा जाजाबाय थायो नामा गोदाव सोराव बुंलाफैग्रा बिसोर जाथ्रा नस्थ'नो गावहा बिदाजों फैसा एसेल' हरजानायनि रागा जोंखादों आरो नोंस्रा बेवहाय आंखौ एदावफैबावदोंना आयौ हाबाब माखौथो इसेबां रागा जोंथारखो दिनैलाय जानोबो माखौबा एसेबां रागा जोंखो हा मा लायनोथो फैदों नोंलाय दाना गावना इसेबां रागा जोंथारबाय आरो मालायखौबा उदै गाज्रि जादों होननानै थगायनानै आलासि जाहैलायथारो नोङो बबाहायबा माखौबा इसेबां रागा जोंलाबायदों नै नोंनि रागा जोंनाया खिबावनो नाङा जोंनाव औहाय र' बेखौ मालाबा जोंहाबो थिगसे थगायनांगौ दुथुमाय सानैजों जालालै नोंसोरजों रायलायबाय थानांगौआ दा आंहासो अमा बेदरखौ मोनबोनाय नङा गावनाबा माबायदि नुवाखै अरदाबा अरखि रोहो जोंनाय बायदि जोंदावलांथारबाय बेफोरनि रागा जोंनायालाय मासै आलासिफ्रा सहैदिया बेखौ खबर लाहरबाय नोङो आंहासो बिबोनांफोरजों मोजां रायलायस्लाबनो मोनाखिसै दारमासथिनि नोंहालाय माखौ मा जालाबायनायखो रायलायनाय टाइमा दाल' नामा मेरला सम दं मेरला थांलाय फैलाय जाखाबाय थाखागोन सौहैबायनो आं दहायनो खबर लाहरखांखाबाय फाग्लिफ्रा हर थानो थिनबाबो थालांथाराखिसै नालाय हर थालांबाबो न'आवहाय आइया हारसिङै जायो माहा हर थालांनो हानो बेलाय ओमफ्राय सान्दुं गोसायाव मोसौ दै दौहैनांगौआ दौहैखोना दौहैदिया दौहैबाय आं दहायनो दौना फैखांबाय दे बे बन गोरानफोरा एसे सिननानै होदो अखा फैबा जारला जालायगोन माखौ जमनो माखौ दोननो मेंदोंलै र' दा बेलासियाव सिननानै होगोन आङो हिनजाव लादोंना लादों थिनलुलायानो जोबथारलालै माथो फाग्लियाखौ थिनहरफिनजानायबा न'खौसो थिनहरफिनजासिगौमोनलै होद फाग्लिया खोनाखोना माखोब्रा आलासि जानाया दानो सफैबाय हरसे थानानैसो फैसिगोन नंदोंमोन आं आइ नोंखौ हर थायाखैमा आफा हर थानो होननानै थांखायाखैबा जों हंगार हरनोलाय नागिराखैमोन थेवबो थानो बानानै फैथारबाय जोङो हा माथो हर थाबोआलासे फैगोन नोंसोरलाय हरखौनो थाबोगौमोन जोंहा गोथावसो जाखुमानो नादोंमोन नों गैयियाव आफाजों आंजों औ नोंसोर दा फैनायखायसो बिदि होनदों हर थाबोबाथ' रायगौमोन मिन्थिखायो आं दे फैग्रा जाथ्राबाय बिसिना आथिं सुहैग्रोदो नोङो आइ ओमफ्राय आब' ओंख्रि गोजां दंना गैला आंहा जानानै फैखानायानो लामा थाबायनानै जा ओंखामसो उखैफिनगारबायहाय दङ खिन्थु बिदै गोजासो जों सबायजों ना सिंगिजों संनानै जादोंमोन ओमफ्राय नाया गैला सबाय बिदै गोजासो आयौ हाबाब आंनो ससेखौनो दोनथाराखिसै आरो नोंसोरो गावसोरल' जाखुमाबाय खमसे खमथ' मोनसे दोनबानो जायोमोनहाय आंहा ना सिंगि गोथाव मोनोमोन दे मालाबा जाबानो जाबाय थांदो आखाइ आथिंफ्रा सुहैदो
मा जाबावगोन बे फिसाजो सानैजों उख्रां खारा दाबो